back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै जाहा very good man very good नै जाहा बन्द मोननायखाय एसे Coimbatore थांनो नागिरदों Coimbatore-निफ्राय केरला मफाय थांनाय जायो नायनोसै सप्ता खनसेनि बन्दथ' एसे जायगा नायथिंसै बे सप्तासेयाव टाइमा जाहैबाय 12:15 दा बिदिनो 5टासोआव सहैगोन Berai Bodo bolci एसे बेरायनोसै जाहा ज'नो नानिना उनाव नायगोन माबायदि बिसनाया आरामजों उन्दुनानै फैगासिनो लामायालाय जा मोजांखा सिल अबयसे ट्राफिक दङ बाबो जेबो नङालै आरामसे सहैगोन बेंगलरनिफ्राय बेनो 350 किल'मिटार 5-6 घन्टानि लामा नन स्टप थाङोबाथ' 5 घन्टाजों सहैयो 5-5.5 घन्टा Mehet, do you want to say something, Mama? Huh? No, I want to take good morning. Okay. ओंखाम जानो ओंखारबायलै रायजोफोर नै जाहा साउथ इन्डियान थालि जाबाय नायदो जा बड़ी है नानिया ने घी पोड़ी जाने ना गन पाउडर ले ले गिरेगा ध्यान से जागन से दे राइस पर कर जामन से विराट उठी भाई एक था जाता से इनकम जाखाना नहीं मा खालामगासिनो Mar. Mine is yellow, you cannot use it now. Use that yellow, no? Now Play. Yay! नै जाहा Coimbatore दंफैयो एसे मैया लेट सफैनायखाय बांद्राय लानो हायासै ओमफ्राय दिनैनो शपिं खालामफैदोंमोन एसे दा ओमफ्राय Chowdhuryनि आश्रमाव थांनो नागिरदों नोंथांमोनहाबो देखायगोन Chowdhuryनि आश्रम चलो आ जाओ खाली गेलेनाय jump from there हो गया हो गया See your friends चलो let's go to Isha Foundation now yes give me high five चलो let's go बे जाहैबाय मीनाक्षी बुरी ओमफ्राय बे जाहैबाय सन्ध्या बुरिनि बिनानाव चलो Isha Foundation नायनो नागिरदों बिराद Coimbatore फैफेराखैमोन नालाय नायनानै थांसै Before we proceed further, a quick shout out to Mamaearth, our video partner, and for sending us this. बे जाहैबाय Mamaearthनि rice facial kit ओमफ्राय नैबे जाहैबाय Mamaearthनि उपटन facial kit. नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ इउज खालामनो पार्लाराव थांनांलाया न'आवनो खालामनो हागोन बाव 6टा टिउब फैयो बेनि सिङाव प्लास बेखौ बोरै इउज खालामनांगौ बेनि स्टेप्स एन्ड डाइरेक्शना बाव होखानाय दङ नोंथांमोनहा इजिली बेखौ न'आवनो लागायनो हागोन Mamaearthआ मोनसे इन्डियान ब्रान्ड ओमफ्राय जेसेबांबो प्लास्टिक बाहायो बिसोर बेखौ रिसाइकेल खालामफिनो ओमफ्राय 2025 सिम बिसोर थांखि लादों कि 1 मिलियन ट्रीज प्लान्ट खालामगोन जुदि नोंथांमोनहा बेखौ ट्राई खालामनो लुगैदोंबा बेखौ नोंथांमोनहा बायनो हागोन Amazon, Flipkart, Nykaa ओमफ्राय Purple बायदि वेबसाइटआव प्लस Mamaearthनि अफिशियल वेबसाइट ओमफ्राय बिसिनि एपनि थ्रुयैबो बायनो हागोन प्लस बेफोर प्रडाक्टखौ नोंथांमोनहा नोंसिनि खाथिनि लकेल स्टोरावबो बायनो हागोन ओमफ्राय नैबे कुपन कोड ब्रह्म 2023 को जुदि नोंथांमोनहा इउज खालामोबा 20% एक्स्ट्रा डिस्काउंट भी मिलने हागन अभी इसको पार करना बर्मा नहीं करना
What is this? Meher? Cow. Kau ni ye re. Ni. Isna mo supra. Gidi. Namun hanai de. Ni. Nai de rai de. Mawaji. Bole nadni. Statue of Changbagijit, huh? I am not trying the umbrella to Hey. very happy. I'm very glad. Gijit ka. Jai Bholenath. Dan इलाका ने खराब ले एकदम उखा का सिला में अब उखा लेके उन भाई नहीं दाबे उखा जामजी जाओ रे छाता के अंदर में है से उखा भाई दने